हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव आसा खालामो साफ्रोम लोगोफोरा इसोरनियाव मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि इसोरनियाव मोजाङैनो दङ लोगोफोर आं बे निजोम जायगायाव मोननैसो खोथा लानानै भिडिअ खालामनो फैदों। आसा खालामो साफ्रोम लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर जोबोर गोजोनथाव खौरां, आंनि हारिमु इउटुब चेनेला नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबाव मैया 1K साबस्क्राइबारखौ बारनो हाबाय। बिनि थाखाय आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायखादों आरो साबायखरबो हरदों दि लोगोफोर। आरो बे हिसाबैनो बर'नि मोनसे इउटुब चेनेल जायफोर नायो बिथांमोना मिथिखायो, एक्सट्रा इउटुबार होननाय चेनेला आंनि हारिमु इउटुब चेनेलखौ 1K बारनो हानायनि गावनि भिडिअआव होदों आरो लोगोसे डिसक्रिपसनावबो होना होदों। बिनि थाखाय आं एक्सट्रा इउटुबार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर हरो। आरोबाव आं मिजिंथियोदि बिथां एक्सट्रा इउटुबार चेनेला बेबायदिनो बर'नि जाखांफुनाय फिसा गेदेर गासै इउटुबारफोरखौ हेफाजाब होगोन होननानै। मानोना जोंबायदि फिसा फिसौ सुबुंफोरनि थाखाय 1K साबस्क्राइबार मोननो हानांगौआ जोबोद गोब्राब। जायफोर सेलेब्रिटि बिसोरो थाबैनो जानो हायो, नाथाय जोंफोरबायदिनि थाखाय बियो जोबोद गेदेर हाबा होननानै आं फोथायो लोगोफोर। आरो नोंथांमोनाबो आंखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। एक्सट्रा इउटुबार बिथाङा होनाय आंनि भिडिअ क्लिप्सखौ आं ससे होना होबाय लोगोफोर, नोंथांमोना नायदो। बिदिब्ला फै जों दिनैनि मोननैसो एचिभमेन्टनि सायाव खोथा रायज्लायनि। फार्स्टआवनो हारिमु बर' चेनेला कमप्लिट खालामबाय 1K साबस्क्राइबार। लोगोफोर आरो गोनांथार खोथाया जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबार बिथां बि बयसनि रां खावजानायखौ नोंथांमोना मिथिखाबाय। बिथाङा जेब्ला रां खावजानानै भिडिअखौ इउटुबाव आपल'ड होदोंमोन, अब्ला आं बे भिडिअखौ जाहाथे सिखाव हमजायो आरो बि बयसआ थार बिजिरनायखौ मोननो हायो, बिनि थाखाय आङो बिथांनि भिडिअखौ गोबां वाट्सएप ग्रुपजों लोगोसे फेसबुकफ्राव शेयार खालामदोंमोन। बै शेयार खालामनाय समावनो बिथांनिसिम बिथांनि पस्ट, बिथांनि भिडिअआव गोबां कमेन्ट फैदोंमोन आरो बैफोर कमेन्टफोरनि गेजेराव बड'लेण्ड रादाबनि मेनेजिं डाइरेक्टर बिथां दानसोरां अखाफोर ब्रह्म होननाय आदाया मोनसे कमेन्ट हरदोंमोन आरो बुंहरदोंमोन दि बिथां बि बयसनि मबाइल नाम्बारखौ आंनो हर, आं बिथांखौ हेफाजाब खालामगोन। अब्ला आङो रिप्लाइ महरै बुंहरदोंमोन आदानिसिम आंनाव बिथां बि बयसनि नाम्बार गैया। आदाया बिथांनि बि बयस फेसबुक पेजआव मेसेज हरनानै बिहर, अब्ला बिथाङा हरगोन होननानै। अब्ला बिथाङा रिप्लाइ बुंहरबावदोंमोन आं बिथांनो गंसे मबाइल दान होनोसै होननानै। आरो बै गोनांथार कमेन्टखौनो आङो स्क्रिनशट खालामनानै बि बयसनि फेसबुक पेजआव लिरहरदोंमोन दि बिथां बड'लेण्ड रादाबनि मेनेजिं डाइरेक्टर दानसोरां अखाफोर ब्रह्मआ नोंथांखौ हेफाजाब होनो ओंखारदों, नोंनि नाम्बारखौ बिहरदों, अननानै हर। अब्ला बिथाङा आंनो रिप्लाइ हराखैमोन बि बयसआ। आंबो मिथिगौ बिथाङा गोबां दुखुआव दंमोन आरो गोबां टेनसनावबो दंमोन आरो गोबां जेंना जेंसियाव थानायनि थाखाय जानो हागौ आंनि मेसेजखौ बिथाङा नायाखै। बिनि साननै उनाव बिथाङा आंनो मोनसे मेसेज हरदोंमोन। बे मेसेजखौ आं स्क्रिनशट नोंथांमोननो होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथाङा बुंहरदोंमोन जेनेबा मालाया एथ'बां खस्थ' खालामनानै मोननाय रांखौ आं बोरै ओरैनो नाजावनो होननानै। औ नंगौ लोगोफोर, बिथाङा गोसोआव जोबोद दुखु मोनदोंमोन। दुखुआ बेनो, नंगौ आथिखालाव रां खामायनाया एथ'बां गोरलैबो नङा आरो राङा ओरैनो फैया। बिनि थाखाय बिथाङा गुबुननि रांखौ लानो एसे उसुबिदा मोनदों। बिनि सिगाङावबो बिथाङा जाय रांखौ खावजादोंमोन, बै राङा गुबुननिसोमोन लोगोफोर। बे राङा गावनि नङामोन, गुबुना बिथांखौ अननानै हरदोंमोन, बे राङाबो खावजाबाय। आरो नोंथांमोना मिथिनो लुबैदोंना लोगोफोर, बिथाङा फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना होननानै, आरो सिखावखौ हमनो मोनगोन ना मोना? दा जों बुंनो हाथ'आ लोगोफोर, केसआ सोलिगासिनो दङ, केसखौ खालामहैबाय आरो दा पुलिसाबो बिनि खामानिखौ मावगासिनो दं। बेखौ जों बयबो मिथिखाबाय आरो बासखौबो मिथिबाय होननानै जों मिथिखाबाय लोगोफोर। बासआ दासान्दि जोंनि BTC इलेक्सननि थाखाय बेस्थ'आव दंफैयो। बे बयसनि खौराङा बेखिनियानो लोगोफोर। उनाव माबाफोर खौरां फैयोब्ला जों निस्सय इउटुब फेसबुकनि गेजेरजों मिथिखागोन आरो आंबो जेसे हायो नाजागोन बिथांनि खौरांफोरखौ होनो आंनि हारिमु इउटुब चेनेलाव। दासान्दि बिसायख'थि सोलिगासिनो दङ लोगोफोर। BTC बिसायख'थिखौ लानानै गोबां गुदुं गुसु बार बारगासिनो दङ। बेनि गेजेरावनो जोंहा मैया बाक्सा आरो उदालगुरियाव बिसायख'थिया जोबलांबाय। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननायबो मोनबाय। आरोबाव 10 डिसेम्बराव जोंहा क'क्राझार आरो चिराङाव बिसायख'थि जागोन आरो बेनो जोबथा बिसायख'थि आरो बेनि उनाव रिजाल्टआ फैगोन 12 डिसेम्बराव। बे हिसाबै जोङो भारतनि साफा नोगोरारि सिटिजेन हिसाबै, सुबुं दारा हादोराव थानाय हिसाबै जोङो भट होखागोन। बेयो बयनिबो मोन्थाय आरो जोङो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों जों साफ्रोमबो भट होगोन होननानै आं मिजिंथियो। नांलाया खमलाया, बुलाया सलाया, बिदा फंबाय जाय जेरावखि थाया, सोरबा थागोन UPPL, सोरबा थागोन BPL, गावनि गोसो बायदि। गोजोन्थों लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोसै। अननानै नोंथाङा आंनि हारिमु इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।